लोगोफोर नोंथांमोनाबो बे भिडिअनि क्लिपाव नुनाय बायदि गावबा गावनि पिक्सारखौ गावनि WhatsAppनि स्क्रिनाव दोननो हायो बा गेलारिनि जायखिजाया नोंथाङा फसायनाय पिक्सारखौ WhatsAppनि स्क्रिनाव दोननो हायो थेम्स बायदि। बे माबोरै दोनो बोरैहाय सेट खालामो आं नोंथांनो बे भिडिअआव फोरमायगोन। अब्लाथ' लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो नोंथांनि WhatsAppखौ अपेन खालामना नायोब्ला नर्मेलि बेबायदि व्हाइट स्क्रिन नुनो मोनगोन बा बेबायदि नुनो मोनगोन। लोगोफोर नाथाय नोंथांमोना बेवहाय नोंथांनि पिक्सारखौ सेट खालामनोबा बा नोंथांनि मबाइलनि गेलारिनिफ्राय नोंथाङा फसायनाय जायखिजाया पिक्सार सेट खालामनोब्ला अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइ गिबियावनो नोंथांनि मबाइलाव मोनसे एप्लिकेसन इनस्टल खालामनानै लानांगोन। बे एप्लिकेसननि मुङानो जाबाय डिजाइनार टुल्स। बे एप्लिकेसनखौ नोंथांमोना मबाइलनि प्ले स्ट'रावबो मोनगोन बा नोंथांमोना आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव बे एप्लिकेसननि लिंकखौ होगोन। नोंथांमोना बेनिफ्रायबो डाउनलड खालामनानै लानो हागोन। एप्लिकेसनखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ अपेन खालाम। बे एप्लिकेसनखौ अपेन खालामबा नोंथांमोना बेबायदि पेज नुनो मोनगोन। बेवहाय नोंथांमोना बेवहाय गाहायाव नुनो मोनदों। बेवहाय नोंथांमोना पर्ट्रेट आरो लेन्डस्केप मोननै अपसन नुनो मोनदों। बेनि गेजेराव नोंथांमोना जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। बेवहाय मोनसेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बे मबाइलनि नोंथांनि गेलारिनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया नोंथाङा फसायनाय पिक्सार मोनसे सेलेक्ट खालामनानै ला। बेवहाय सेलेक्ट खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन अपेसिटि गाहायाव बेखौ नोंथांमोना बारायनाबो लानो हागोन खमायनाबो लानो हागोन। बेनि उनावहाय नोंथांमोना बे गोजौआव नुनो मोनदों मकाब अभारले बेखौ नोंथांमोना अन खालामनानै हो। अन खालामनानै होनायनि उनावहाय नोंथांनि मबाइलनि स्क्रिनाव बे पिक्सारा नुजागोन। बेनि उनावहाय नोंथांमोना WhatsAppखौ अपेन खालाम। WhatsAppखौ अपेन खालामब्ला नोंथाङा बेवहाय नुनो मोनबाय नोंथांनि WhatsAppनि स्क्रिनाव व्हाइट स्क्रिनाव बे पिक्सारखौ सेट जानाय नोंथाङा नुनो मोनगोन। बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि WhatsAppनि व्हाइट स्क्रिनाव पिक्सार सेट खालामनो हागोन नोंथांनि पिक्सार बा जायखिजाया गेलारिनिफ्राय। बेबायदिनो नोंथांनि WhatsAppआव बेबायदि पिक्सार नुयोब्ला नोंथांनि WhatsAppखौ नुनानै लोगोफोरा जोबोद सोमोनांगोन आरो नोंथाङा बेबायदिनो पिक्सार सेट खालामनो हागोन। बेनि अनगायैबो बे पिक्सारा नोंथांनि मबाइल जायखिजाया टुल्सआव खामानि होगोन एप्लिकेसनफोराव जेरै इउटुबआव अपेन खालामोबा नोंथाङा बे इउटुबनि बेकग्राउन्डआवबो बे पिक्सारखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेबायदि बेकग्राउन्डआव नोंथांमोना पिक्सारखौ नुनो मोनगोन। बेबायदि नोंथांमोना पिक्सारखौ सेट खालामनो हागोन आरो लोगोफोरखौ जोबोद सोमोनांहोनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबोद मोजां मोनबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै गासिनिबो शेयार खालामहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। उननि भिडिअ लोगो मोनफिननायनि मिजिं लानानै दिनैनि थाखाय बाय बाय। गोजोन्थों। गसाइनि सानखौ जोबोद मोजाङै मोजां बारहोथों। जय बर' हारिनि जय।